बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज लाना फैदों। बङाइगावआव सासे मेगन खानि आइजोखौ जिनाहारि खालामदों। बङाइगाव जिल्लायाव मोनसे सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय आफियापुरियाव सासे जुनाद आखुनि सुबुङा सासे मेगन खानि आइजोखौ जिनाहारि खालामदों। बे जुनाद आखुनि मुंखौ पबित्र रय होनना सिनायथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला पुलिसआ दायनिगिरिखौ हमनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय आरो जिनाहारि खालामजाग्रा आइजोखौ दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया ओनसोलनाङै लाजिनांथाव आरो दोंहाव थासारि सोमजिहोदों आरो बे जाथायनि उनाव ओनसोलनि मानसिफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांदों। लाजिनांथाव बाथ्राया बेनोदि माखासे जुनाद आखुनि सुबुंफोरा कर'ना खैफोदनि समाव नोरजिया देहानि खाबुखौ लानानै बेबादि सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय हाबाखौ मावगासिनो।